खुलुमबाय लोगोफोर बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दङ दिल्लीनि सासे इउटुबारखौ पुलिसा हमदों। सैमानि बिखुङाव बेलुन खाना होनानै बिरहोनाय भिडिअ भाइरेल जानायनि उनाव बिथांखौ हमनाय जायो। बेबायदि इनाय हाबानि थाखाय इउटुबार गौरव जैनखौ दिल्ली पुलिसा हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गौरव जैनआ मासे सैमानि बिखुङाव गेस बेलुन खाना होनानै बिरहोदोंमोन। बे भिडिअआ ससियेल मिडियायाव गोबां फोसावजादोंमोन। दिल्लीनि इउटुबारा गेस बेलुनखौ मासे सैमानि बिखुङाव खाना होनानै बिरहोनायखौ सांग्रां रायजोफ्रा गोबां सोंखारदों। बे भिडिअखौ गौरव जैनआ गावनि इउटुब चेनेलाव फोसावदोंमोन। भिडिअआ भाइरेल जानायनि उनावनो PF आफादा गौरवनि बेरेखा केस होयो। केस होनायनि उनाव दिल्ली पुलिसा इउटुबार गौरव जैनखौ हमदों। बर'नि समायना रमायना आगर आर'नाइजों न'खौ समायसार होदों। सासे बर' लाइमोना गावनि आखाइनि आगर लिरथिजों न'खौ आर'नाइजों समायसार होदों। ससियेल मिडियायाव बे समायना न'नि सावगारिया गोबां शेयार जादों आरो बयबो बे हाबाखौ बाख्नायदों। लाइमोननि मुंखौ रतन नार्जारी होनना मिथिनो मोन्दों। थावनिखौ मिथिनो हानाय जायाखै। सोरबाफोर न'नि इन्जुरखौ आर'नाइ आगर गाबजों समायसार होयोब्ला बिथांखौ हांख्रायहरनो हागोन होनना फोसावदों। जानबुं नम्बर 7099728063 आरो 8721952199 आव फन हरना खौरां लाहरनो हागोन होनना फोसावदों। लाजिथाव मुगैथाव जिनाहारनि जाथाया गले गले जादों। बिमायानो जिनाहारि खालामदों सासे उन्दै हिन्जावसाखौ। जुनारनिसायबो गाज्रिसिन जालांदों माखासे सुबुंफोरनि साननाया। न'खरनि रावबो सोद्रोमा न'आव गैयैनि सुजुग लानानै सासे 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामो सासे दुथां लंफदा। बे मुगैथाव जाथाया जादों जुरिया थानानि सिङाव थानाय बाथामारियाव। दुथां सेंग्रानि न'आ दिंनि 2 नं कान्थुलिमारियाव होननानै मिथिनो मोननाय जादों। असगर आलीया हिन्जावसाखौ बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो होआब्ला जिउ फोजोबना होगोन होननानै हुमखि होदोंमोन। सोमोन्दोआव बिमाय जानाय असगर आलीया मंगलबारखालि हराव 9 रिंगासोआव हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय समाव जायगानि रायजोफ्रा हमना मोनो। दुथां आलीखौ हमनानै रायजोफ्रा पुलिसनि आखायाव गथायना होयो। गाग्लोबजानाय हिन्जावसानि न'खरनि सोद्रोमाफ्रा थार बिजिरनाय नांगौनि दाबि खालामनानै दगाव पुलिस थानायाव केस होदों। गुबुन फारसे पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो दायनिगिरि असगर आलीखौ जेलसिम दैथायहरबाय होनना मिथिहोदों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। मुम्बाइआव बड'लेण्ड हाउस थाबैनो लुफुंनो मुम्बाइ बड' एस'सिएशनआ प्रमद बर'नि बिटिआर सरकारनिसिम दाबि खालामदों। मुम्बाइ बर'सा गौथुम आरो मुम्बाइ बर' एस'सिएशननि बेनि साखाथि ओनसोलाव थानाय बर' सुबुंफोरनि मोनसे सामाजिक हारिमुआरि गौथुम। बे आफादखौ 2020 मायथाइयाव दाफुंनाय जादोंमोन होनना आफादनि आफादगिरि वीरेन्द्रनाथ स्वर्गियारिया फोरमायदों आरो बे आफादनि थांखिफोरखौबो बुंफोरदों। मुम्बाइ आरो साखाथि ओनसोलाव थानाय बर' सुबुंफोरनो समाजारि आरो हारिमुआरि फोनांजाबनि खाबु होनाय, गोनां समफोराव बर'फोरनि समाजारि हारिमुआरि आरो फोरबोफोर खुंनाय, गुबुन गुबुन सोमोन्दो गोनां आफादफोरजों समाजारि आरो हारिमुआरि सोमोन्दो लाखिनाय, समाजारि आरो हारिमुआरि मावखान्थिफोरनि सोमोन्दै सावरायनाय आरो आफाद खुंनाय, बर' माहारिनि गासै सुबुंफोरखौ खौसेयाव लाबोनाय, गासैखौबो नोजोर होना भारतनि रांखान्थियारि फालांगियारि सोहोर मुम्बाइआव बड'लेण्ड हाउसआ गोनांथार होनना बुंथियो। भारतनि गुबुन गुबुन सोहोरफोराव बड'लेण्ड हाउस थानाय बायदि मुम्बाइआव गायसंनो सोरखारखौ खावलायदों आरो बिटिआर गोरोबथायावबो दंखायो होनना मिथिहोदों। बर' हारिखौ फोथांनो, बर' रावखौ गेवलांहोनो बर'नि माहारि आफादफोरा हारियाव जांख्रिखांनाय लाबोदोंमोन। गावनि बिमा रावजोंनो फरायनाय लिरनाय खालामनानै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायनि सिमां नुनाय बर'नि आफादफोरानो दिनै बर' रावखौ नेवसिनाय जाथायखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां सांग्रांथि बर' फिसाफ्रा बोराबदों, सोंखारदों। गुबुनखौ बर' राव रायनो फोरोंनो बिथोन होगिरिफोरानो बर' रावखौ बाहायनो एंगारनाय नुदों। बर' साहित्य सभानि गसाइगावनि MLA माजेन्द्र नार्जारीनि रुंसारि जानायखौ असमिया रावजों दुखु फोरमायनाय लाइजामखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां सावरायनाय नुनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदांस्रिनि 70 बोसोर बारलांनायनि उनावबो बाक्सानि गंसे दालाङा सोरखारजों बानायफिनजायासै। दैज्लां फैनाय लोगो लोगो बाक्सा जिल्लानि जाला सार्कलनि सिङाव थानाय खुन्दार गामिनि रायजोफोरा गिनायजों सम बारहोहरनो नांगौ जायो। भारत उदांस्रिनि 70 बोसोर बारलांनायनि उनावबो मरापाट जाननि दालाङा जाफुङैनि थाखाय गोबां जेंनानि मोगा-मोगि जानांदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। आसाम गण परिषदनि सोरखारनि समावनो जायगानि MLA सुरन स्वर्गियारिनि समाव गंसे दंफांनि दालां बानायनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि ठिकादारनि जाख्ल'नायनि जाहोनाव दालाङा माखासे बोसोरनि उनावनो बायलाङो। रायजोआ गावनो खरसा खालामनानै औवा आरो लहानि सिरि बाहायनानै दालां बायदियै बानायदोंमोनब्लाबो बिनि साजों थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंनानि मोगा-मोगि जानांगौ जाबोगासिनो दं। बे दालां बारनायाव गोबां सुबुङा जिउ गोमानो गोनांबो जादों होनना मिथिहोदों।
2016 मायथाइयाव दालांखौ बानायना होनो थाखाय रायजोआ गोबां खेब सोरखारनि खाथियाव आर'जलाइ होदोंमोनब्लाबो दिनैसिम जेबो फिननाय मोननो हायाखै। खौरांगिरिनि सिगाङाव ओनसोलनि रायजोफ्रा बोराबनानै बुङोदि BPF सोरखारनि समाव जौगानायनि मुङाव बे दालांखौ जेबो खालामासै होनना। गोदान सोरखारा जाहाथे ओनसोलनि रायजोफोरनि जेंनाखौ नोजोर होयो आरो थाबैनो दालांखौ बानायनानै होयो होनना गुरैयै खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ अननानै लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।